माखौ थांलाय फैलाय जाबाय थाखो? रागा जोंदों। उन्दुनो रोंला नामा? समायनाय आं थानायावनो खबिरामखौ सिखा जाननानै खुदुमदों। बिनिखायनो रागा जोंदों आङो। अ गड, बेथ' मोजांनिसो खोथाना। खबिरामालाय नोंनि मा जायो? मा जाया? खबिरामखौ आं मोजां मोनबाय। मा? खबिरामखौ आं नागारनो हानाय नंला। I love you. I love you, Kobi. Bah, मा गोदै बाथ्रा बुंदों नोङो? नोंनि खुगानिफ्राय दिनैसो बे बाथ्राया ओंखारबाय? नाथाय नोंसोर बे बाथ्राखौ कबिनो दा खोन्थाथ'। आं सम जाबानो खोन्थागोन। जाबाय दे जाबाय। आं हले बारा गोबाव बाथ्रा हमथाना लाखिग्रा मानसि नङा दै। उन्दुफैदो। आथिङा इनि थिखरलायबाय। आदालि आं समायनानि खाथियाव थाबा मानो जोनाय मोनो, ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा? जानो दै, आं गाबोन समायनाजों खनसे, जुलिजों खनसे खाथियाव थाना नायनांगोन आङो। होमबासो मिथिगोन आङो मानो जोयो, मानो मोजां मोनो। होमबासो आंबो नोंनो खोन्थानो रोंगोनथ'। उन्दुदो, गाबोन फुङाव थाब सिखारनांगौ। रावबो नङा नोङो आंनि रानिसो, गुबुन नङा नोङो आंनि आंगोसो।
आंना थानायनि गोजोन देरा नोंखौ लानासो सुखु गोजोन समायना संसार नोंनि थाखैसो नोंजोंनो आं अराय नोंखौनो आं जिउआव सिबिबाय थानो मोनथों जिंगा दासि सना आंथ' नोंनिनोखा नोंबोथ' आंनि जिउनिखा आंनि बे जिउ सोलेरनि नोंनो आंनि अनजालु नोंबोसो आंनि बे जिउनि आंनि अनजालि नोंबोसो आंनि बे जिउनि आंनि अनजालु लारा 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 बेयासो उनाव फैनानै गोजा मोनलोंलायदोब्रा बादुलानि जारा एसे लासै दोननांगौब्रा मा लोंबाथाय गरम गरमलै नोंना जेंगाव होद बारा बाल होगारगोन दालां दा बेबायदि जुमायखौ लोङो आं बायदि दाम गोसानिखौ लों दाम गोसानिखौ दुगा मारिदो दाम गोसानि लोंबालाय मा जानो नोंनि गथ'आ नोंनि मोखां लायाखैथ' ओइ सोमदोननिसो लादों गोलैसिनदोंनो नोंनि हिनजावनि सायाव सोमदोना सिमाङाव बा माथो आदामोना जौसो बुख्रुबगासिनो दंलै फंबाय सावरिदोंमोन एसे लादों लोंनायफोरखौ एसे खमायनो नाजादोब्रा दानि दिनाव गथ'आ आफादाव थानानै एसे मोजां जाबायलै ना नोंथां नोंगो नोंथां नोंगो मा आफाद साफाद बिलाय ओइ जेंगाव नों जोंनि आफादखौ बखिनाङाब्रा बारा आफादनि खोथा रायलायनो हादै जोंनि बर' हारिनि बिफांनि दालाया बांलांबाय गुदिया बुनो बारा गोबाव गैला बुजिदोंना बुजियाखै नोंसोरो आफादा 100 हाजारसेयानो जाथोंब्रा जेंगाव होमबाबोथ' जोंनि बर' समाजखौथ' नायदोंना जोंनि थांखियाथ' मोनसेयानो ना नोंलाय मा बिखौ एरसन एब्रब मा खोथा बुंबाय थायोलै नोङो बाराबा होगारगोन दालै ना मा होनो नोंथां नोंगो नोंथां जोंनि आफादफोरालाय माथो गाज्रि मावदोंब्रा बेफोर आफादफोर गैयाबा दिनै बर' समाजा थांनानै थानाय नङामोन मोनसे समाव गुबुन हारिफोरा जोंनि बर' सुबुंफोरखौ कत्त' बुथारदोंमोन कत्त' जिनाहारि खालामदोंमोन आरो दिनै बेफोरबायदि आफाद थानायखायसो हायाखै दा गासिबोथ' बर' समाजनि मोजांखौनो सानदोंना नोंलाय मा उल्था उल्थालै जेंगाव मा बखियालै बै सोरबा एमएलए जादों सोरबा मिनिस्टार एमपि जादों सोरबा लिडार जादों गासिबो गादि सेलायनायल' जों जाम्बा जाम्बिखौ थगायो आरो जायो गावजों गाव खौसे गैलाया जोंनि बर' रायजोआ बर' हारिनि सानग्रा बै लिडारफ्रा मानो साननो रोङाखै मानो गावसिनि गादिखौल' नायो मा गावजों गाव आफादजों आफाद नांलायबाय थानाय बिलाय मा मोनब्रै मोनबा गावबाय थानाय बिलाय बेनो नामा बर'नि आफादफ्रा बर'नि लेखा गोरोंफ्रा जाबायलै जेंगाव भाई जों जाम्बा जाम्बायाथ' थिगानो दं एमएलए फैदों होनबा जों थाङो एमपि फैदों होनबा जों थाङो मा जोंनि सिगाङाव गावजों गाव रायखोमालायनाय बिलाय बखिलायनाय बिलाय गुबुन समाजा मिनिगासिनो जोंखौ हाले हाले बिदा फंबाय जालायथों होननानै दा बुंबा आंहासो दायानो जालायगोन नै जाबायलै जेंगाव भाई जोंनि बर'आ नांलाय खमलाय जाबाबो खैफोदाव खौसे जायोना बेखौसो नांगौ जोंनो बर' समाजाव जाबाय दे जाबाय आं फेबाथाय बिराद होनखायोलै नोगोद बुंखायो आं बर'नि आफादफोरखौ बुङोबा आङो थैफोरानो गरम जाजोबोलै ना मा होनो नोंथां होदोलै नोंथां होबावनांगौलै सैमाखौ होनांगौलै मा खालामगासिनो नोंथांमोन
नोंसोर आंखौ बुबाय सैमा साला होबावनांगौलै बेखौ मा मोखो नायखो ब्रान्थां होबावदो अगेबाव नांथारदोलै खुगायावनो दांथारना माबा ओंखारलां नङाबा दानो होबावगोनसो जोङो नोंसोर आंखौ बुबाय नायगोन आं जाबाय थांदो थांनोबा थां नङाबा दानो मोनबावगोनसो नोङो सैमा हिन्जाव आफा नोंथ' बिहामजो नेयै जाग्रासो सैमा हिन्जाव मा जाद्लाबायलायखो उन्दै उन्दुनायाव खासिया मोननाय लोगो मोननाय आयु मानसिया माबा उफ्रिजोबसै बिमा जावनाय गाथोनावसो उन्दुना फैगोन ना माखो बिलाय आयु बिदिजों मारै जानांगौ सामफ्रामबो जौ लोंनानै आजां गाजां नोंखौ दाय मोनदों आं मा दाय मोनखो आंखौलाय बे फिसाया माथो आंनि नङानो आयु थु आंनि फिसाखौ बिदि दा होनथार नोङो आजां गाजां सोरनिथो आयु बे फिसाया आंनि नङा बे बै सोमदोननिसो नङाथ' आयै मा होननाय जाखो बियो फाफि थैनो रोङै आयौ आं थैसै मा बेखौसो मोनबाय नों दिनै खोथाखौ होननो नों बायदि नङा आङो ओरै थांनानै खासिया न'फोरजों लाइन मारिबाय थाग्रा आंखौसो होनदों नोङो आंखौसो होनदों नोङो औ नोंखौ होनदों आङो आजां गाजां माबायदि मानसि नोंलाय आयलै फाफि आयदै नोंजों बिदि बुजाबाय थानो मोसौ नामा आङो बिहामजो हौवा मानसिखौ बिदि बुंनो मोना रासिद खालामनांगोन नोङो मा प्राइसिट बियो मा प्राइसिट बिदि होननानै आं बिजों दैलि बुजानानै थैनानै थांबा नोंसोर प्राइसिटखौ आंनिखौ नोंसोर खालामगोन हा आंनि बिमा बिफाया नुदों आंखौ बुनायखौ नोंसोरनिखौथ' नोंसोर नुबाय आंनिखौ नुदों नोंसोरो हा अबे समाजाव मा प्राइसिटनि खोथा बेलाय नों खोथाखौ बुजाबा मानिबा प्राइसिट बियो आं थैना थांबा प्राइसिटआ अबेनिफ्रायबो फैगोन दलद जिरायनानै था Nadia! मानोथो बिदि नोंलाय सामफ्रामबो लोंनानै ओंखायनो रागा जोंदों आङो बोरैबा नामफ्लांदोंसो आं गोसो जानानै जोआखै आदैया मोजां लों लोंजोब दैया नोंनि आखलावसो जादों दा आंलाय गोसो जानानै जोखायाखैमोन नांफ्लांदों आंखौलाय माथो सेरदों खनब्रै गाहाम होआ नोंलाय सादों जेन्द्रे मोनदों ओंखायसो होदों आं बुजानो सैज' हायाना मानसिफोरजों आंनाबा बिरिया बहा थाखो नागिरनांसिगोनसो आं नै बिरिया ना खबिखौ गालांनो बानानै ना गाबोन थांसिगोनखाय नों बेबायदिनो खोन्थायालासिनो थानोसै आंखौबो खोन्थानो होआ आरो गावबो खोन्थाया मा टाइपनि मानसि नोंलाय थफ्ला बोनना लांनानै बुफुना जादो नों न'आव नोंजों रायलायनानै माथो लाब नों थांनानै माबोरै बुंहैदो दानो थां नङाबा बियो गाबोन नों थांबाथाय समायनाखौसो हाबा लासिगोन बियो थाङा ना मायो थांहाय आं हले मिन्थिला आंबो नोंनि अननाया दिनै फागोलि जाबाय जिउै माहामै नोंखौनो
सैथो मा जाखो नों मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन ना औ नोंबोथ' बुंदोंमोन ना आं खोन्थाग्रोआ नों खोन्थाग्रो नङा नों खोन्थाग्रो आंनाथ' मोननै दंखायो औ होनबा नोंनि मोनसेखौ होनग्रोदो आं गाबोन न'आव थांसिगोन ओइ मा जाखो दे नोंनिया होनदो दाना आं नों थांखांनायनि उनाव समायनाजों हाबा जासिगोन मा बेथ' मोजांनि बाथ्रासो नों आंखौ हाबायाव लेंहरगोन ना लेंहरा मानो लिंहरा जानो नों फैबानो जाबायना आङो पागला जाबाय अ नोंनिया मोनसे दंबावोमोन ना ओहो आं नोंखौ थगायदोंसो आं गाबोन न'आव थांसिगोन बेखौसो खोन्थानो नागिरदोंमोन आंबो नोंनि अननाया ओइ कबि आं थांनोसै लोगोफ्रा नङाबा आंखौ नागिरबाय थागोन दा दे थांदो जिउै माहामै नोंखौनो आं अराय सानखाबाय दे होनबा रायजोफोर जों थांनोबो ओंखारबाय आरो नोंसोरनि गामियाव फैनानै जों जोबोर मोजां मोनदों बेफोरबायदिनो नोंथांमोननिफ्राय अननाय मोनबाय थाथों आरो नोंथांमोननिफ्राय माखासे बाथ्राबो मिथिनाय जाबाय आरो माखासे गियानबो मोनदों अब्लाबो जों दा थांनोबो ओंखारबाय बिनि थाखाय जाहाथे रायजोफ्रा दुखु मोनलायनांला जों नोंथांमोननिफ्राय दिनै बिदाय लानो सानबाय सार आया थांनो ओंखारबाय आयो सथि एकदम सार गाज्रि दामोनलै बिदाय लाबाय एकदम माने माबा जाखांदाबाथाय नानि मोनदै एकदम माबाफोर दुखु मोनदोंबा बेफोर दुखुफोरखौ मोननांला आरो दे नाङा जागोन दे नानिमोन दे नै माथो नों बेयावसो दंफैयो जुलिमोना थानो ओंखारबायनो मानो थांनानै माथो हैयाखै मा जाखो माथो नों गाबदोंसो आदा आं जुलिखौ मोजां मोनबाय मा आं बेखौ नङाबा थांना थानो हानाय नङा आं खोन्थाहैनो फंबाय र' ओइ आदा खोन्थाहैनाङा आदा खोन्थाहैनाङा ओइ आदा खोन्थाहैनाङा होनदों आदा खोन्थाहैनाङा दंनाय मानि जिउआव अननाय आङो नोंनो होजोबबाय
नानि थांथारनो ओंखारबायमोन औ आदा नों थांनाङा नानि नों थांनाङा नों थाङोब्ला आंनि फंबाया थैथारगोन आंनि फंबाया नोंखौ मोजां मोनबाय नानि आंबो नोंनि अननाया नों थांनाङा नानि अननानै थांनाङा नङाबा आंनि फंबाया थैथारगोन नानि थांनाङा ना जिउयै माहामै नोंखौनो नानि आं अराय सानखाबाय लाखिथ'लाय aku moजां मोनोमोनब्ला मैयानो मानो खोन्थायासै आं नोंनो खोन्थानो हादियासै कबि बे सिनफोरखौ फोननानै हो नों आंखौ मोजां मोनो सानदोंमोन ना कबि आं नोंखौ लोगोसो सानो आं नोंखौ ओरैनोसो एदावो कबि बे सिन्दुरा बिनि थाखायसो नोंनि मोजां मोननायनि थाखायसो कबि आरो बे सिन्दुरा आंनि खाफालाव समाया कबि न बे सिन्दुरखौ बिनि खाफालाव फोननानै
आंखौ बिदिनो अनबाय थादे नोंखौ अनाबालाय सोरखौथ' अननांगौ जाखो आं जेब्लाबो नोंनि बिखायावनो उन्दुबाय थानो मोन्थों ओइ फंबाय बेयाव उन्दुदो नोंसोरो आं बैयाव उन्दुनोसै आदा बहा थांनायदो नोङो आं ओंखाम संग्रायाव उन्दुनोसै नोंसोरो बेयाव उन्दुदो जों साथामबो ज' उन्दुगोन आदा दाद जाम्बा आगै ओइ आगै आगै नों बेफोरखौ मा खालामदों आगै नो सादाया ना आं दाहोना थाफैजेननायनिफ्रायनो नोंनो नायै नायै जाहोबायलै जाहोगोनब्रा बिगुद दिनै नों नाना जाहोनांगोन बारा गेब्लेयाना आंजों ओंखायनो गोथाव ना गोथाव एकदमबारे जानानै सिमां नुहुरलायनाय बबेनिबा आलासि फैदों नामाथाय फैफेरा मा गारि फैखोलै दिनैलाय ओइ सेंग्राफोर सोरलै नोंथां नोंसोरो कबिराम आरो मुलारामोनखौ सिनायो नामाब्रा औ सिनायो सिनायनाया मानोब्रा आदसा नोंथांमोना हायोब्ला बिसिनाव खोन्थाहैदो थौदो हागोन थौ नोंथां गाखोदो इसोर दिनैसो गाखोनो मोनसिगोनलै जेबो मावालै सार बै ना बोनना जाग्रासो बिदा फंबाय सानैबो ना मा होनो नोंथां माबा ओरै बरि मुलि देनानैसो फानहैलाबायो हाथायाव ना नोंथां दे नोंसानि नानिखौ माबा दागो फोनांनासो लाखिदों बिसोरो थगायदों मोजां बरायगासिनो मोजां नंखाथारा बै लांफिनथारनांगोलै सार सासे ना बोनग्राखौथ' आं नायनोनो हाखाथारा आंबो हाया हाबायाबा बिदाजोंसो जादोंना बिफंदोंसो जानाय खुनु सिन गैयालै Oi! Mama Jogad Boro! Oi! Ajit! Oi! Ayah! Oi! Ayah Ajit! Ajit! Oi, Mama Jogad Boro Ajit! Mana boleh? Oi, tanggung tangan. Oi, what? Salah li, kartun. Birmal! Papa, आंनि गिदिरफोरसो बियो आंखौ दानों नोङो आं नोंखौसो लांनो फैदों नों थांगोन ना थाङा आं थाङा पापा आं बे नखरनिनो जाखाबाय मा बेबायदि नखराव संसार जानो हागोन नोङो जेराव जिरायनो खामफ्लाय गंसे गैया मासि गंसे गैया उन्दुनो बिसिना गंसे गैया नों आंखौ गारनानै बाहाय थानो हाया आयै नों माब्लाबाबो थानो हाया थौ आइ न'आव फैफिनदो नङा पापा आंनो जेबो नांला आं जेखौ नांगौ बेखौनो मोनखाबाय आइ नोंखौ थगायदोंसो बिसोरो नोंखौ थगायनानै बुरखायनानै हाबा लादों थौदो आइ न'आव फैफिनदो नङा पापा आंखौ बेयावनो थानो होदो नों थांमारा था नों बेवहायनो दिनैनिफ्राय आं सानबाय नों थैबाय नोंहा आंजों जेबो सोमोन्दो गैला बेयावसो नों जेबो साननाङा जेबो सिन्था खालामनाङा
नोंनि फिसाजोखौ बे न'खराव आं गावनि आंनि असे बिनानाव बायदि आं अननानै दोनगोन नों जेबो जिंगासिनो नाङा नोंसोर आंखौ गोदैराव बुंनानै बुरखायनो नाङा नङा आफा जों गामियारि मानसि मावनानै दांनानै जाग्रा जों रावखौबो थगायनोबो रोङा आरो बुंफ्लानोबो रोङा जों मालाबाबो मावनानै दांनानै जाहोनो जों गिया नोंनि फिसाजोखौ जों सानसेयाव ओंखाम बोथिसे जाहोनो हानायबाबो जोंनाव गोहो दं माहाजोन आं नानि उन्दैनि दुखुखौ नुना सहायनो हायाखैलै माबा मोनसे खालामनांसिगोनलै सम माला फैदों सम फैबानो सेस दानस'जोबगोन जों बिसोरखौ होथारनांगौ मालिक बिसोरखौ आंथ' नेनोनो हाथारलासो दानो होहैथारनांगौ बिसोरखौ पापा नों मानो एसेबां सिन्था खालामदों आंथ' 7 daysल' थागोन ना सार नोंथांनि दुखुखौ आं हमनो हादों नाथाय मा खालामनो जुलिखौ आं बिदि जागोन होननानै सानाखैमोन सार नाथाय आंहा फोथायनाय दं सार नों हाजार रागा जोंब्लाबो नोंनि गोसोआ जोबोद गोथौ नों बेखौ बजबफिनगोन सार आरो जोंबो बेखौसो लुबैयो सार औ नों थिग बाथ्राखौनो बुंदों जों बिमा बिफानि गोसोखौ इसोरा बेबायदि खालामना हरखादों नोंसोरल' गेजेर गेजेर मोजाङै खबर ला आरो गेजेर गेजेर आंनो खौरांखौल' होबाय था आरो आंनि फिसाजोआ जाहाथे जेबो दुखुआव गोलैनानै थानो नाङा थां नोंसोर गोजोनैनो जिरायनानै थाहैदो थां जागोन सार हायनारि थां नोंसोर जिरायदो थां मा जाखो जुलि आं नोंनो मोनसे बान्था होगोन होनदोंमोन ना नोंनो आंनि बेसेबांबा गिदिर बान्थाखा आरो आंनो मा बान्था नांबावगौ ओंहो बे बान्थाया आंनिफ्रायबो गिदिरसिन नों मेगनखौ मेसेबलाय दे दाना नायदो
थारैनो नों आंनो बिराद गिदिर बान्था होमारबाय, नाथाय आं दिनै बेखौ दामनो रोंला। गोदो आफायासो दामनो रोङोमोन। नङा फंबाय, नों बेखौ दामनो रोंनांगोन। नोंल' नङा, जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो गासैबो दामनो रोंनांगोन। मानोना बे बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि दामग्रा आगजु खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगना, बे जोंनि बर' हारिनि सिनायथि। बेयो दामग्रा, बेनि देंखोनिफ्राय आरो गोदैसिन जेबो गैया। बेखौ जों फोथांना लाखिनांगोन, अब्लासो जोंनि बर' हारिमुवा थांनानै थागोन। आरो बेखौ जों गासैबो फोथांनानै लाखिनांगौ। बे जोंनि बिबान, गासैबो बर' माहारिया बेखौ दामनो रोंनांगोन, बयनिबो बिबान।
बायदि गोसारलांथों दैमा बायदि बोहैलांथों अखा खोरोमनायनि सोगोमसारथों जोमै बायदि बिरबाय थाथों बार बायदि गोसारलांथों दैमा बायदि बोहैलांथों अखा खोरोमनायनि सोगोमसारथों जोमै बायदि बिरबाय थाथों हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगा हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगा हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि ओइ नोंथां मा माबा बे साननैसोआव बै कबिरामनि हिनजावखौ फुंनाय नुसोगारदोंलै माबा उदैबो ओंखारलायदों जाम्बा बे दैयाव थानायखौ नुवाखै नोङो देहायाव थानाय माखो होनोलै दैयाव थानायखो गथ' जासिगोनब्रा जाम्बा गथ' जासिगोन बेखौनो मिथिया नामा नों बेनालाय गथ'आ मुलारामनिसो लागोन ना कबिरामनिसो लागोनब्रा जानोलै नोंथां बेनोथ' थाङै थुङै दुलुर दालार आलुरामसो जाहैयाथ' आलुराम आइ फाग्लाफोर मा मावदों नों जा नुदों बेखौनो मावगासिनो आरोलै ए दाखोरबारिनि हा मैलाया हाखर हाखर समान खालामनाय बायदि नोंसोरबो माहाजोननि खामानि होदों आरो दे मावबाय था ए मा बुंलांखोलै नोंथां मा बुंलांखोलै गोरों हिनजावखौनो मोनबोदोंलै बे जेंगावालाय समायना आगै माथो सिरि दुखुसो खालामगासिनो दंलाय मानसियाबो गोसोम जाबाय माथो बिदि दुखु खालामबाय थानो नाङा आगै हौवाया सासेल' नङा मालाय बिस्रा सानफ्रामबो खुसि खुसि थाबाय थानानै नोंहा बेबायदि दुखु खालामबा जागोन नामा नोंनि नोंदाया बिसिबां अनो नोंखौ नोंनि नोंदाया नोंखौ बिदि गाबबाय थानाय नुयोबा मा जागोन नोंनि नोंदाया नों बिदानि गोसोखौबो लोरबांसो खालामनानै होफानाय जागोनथ' बिनानाव ए मालिक थानायबा होजाथारगौमोनलै बियो होजाथारगौमोनथ' आरो बिनि अनगा मेरला मोजां मानसिफोर फैगोन बेल' नङा मेरला फैगोन बिदि गाबबाय थानो नाङा आंसो गाबनो ओंखारफानाय लांगोन बांद्राय दुखु जायोबा दा गाबसै बिनानाव नोंनि नोंदाया नुबा दा आंखौसो रायगोन माबा माबि खोथा सुदों होननानै देहाया जोथोन ला थांसै आङो आयै नै सनाबाना आयै नै गन्थं गोलावथार समायना रमायनाथार नै गिदिरफोर न' बामदो ओइ मोजाङै आस्ते आस्ते हामबाय दे हिनजावसा मोनबाय नङाबाथ' एसा हौवा गोजासो हिनजावसा मोननायखाय हामबाय दे मोजाङानो जाबाय फंबाय नायलाय फंबाय गन्थ'आ नोंनि लाथारदों नै औ आदा नंगौ ओइ मेगन खानाय सोर गोसो होना खोनासं सानसे समाव जोंहा बर' रायजो दंमोन राजा महाराजा जोहोलाव बिर जोहोलाव दंमोन नाथाय नोङो थेर बेथेर खालामजोबनानै गासै जोंनि बर' हारिखौ सिलिंखार खालामजोबदोंमोन नाथाय जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बे सोर बिदिखौ नाय
आरो जेब्ला साफ्रोमबो बर' बिमानिफ्राय साफा साफा आर'नाइ जोनोम जागोन अब्ला जोंनि बर' हारिया ओरैबायदि गोजौ थाखोआव थांगोन बुहुमनि साफ्रोमबो सुबुङा जोंनि बर' हारिखौ नायनानै गोमोनानै थानो गोनां जागोन बेखौ मिथिबाय सासेबो थैला नामा माबायदि मुलिखौ हरगोन ओइ मादै गामियावलाय रावबो थैथाराखै नामाब्रा गैयाहाय रावबो दे थैथाराखै होमबालाय जोंनालाय मुलि आबानाखैलै मुलियालाय बे बिगुर दखानिया दुप्लिकेटखौसो हराखैथ' डेट फेलखौसो माथो ओरैबो गैया ओरैबो गैया सिरि सिरि गोजा गामियालाय माहाजोनजोंसो दामजायाथ' जोङो नकलि मुलि होननानै नोंथां बेखौनोथ' सानदो र' नोंथां ओरैबो सिरि ओरैबो सिरि बोरै जागोनलै नोंथां गैयालै गैया माथो नोंथां बिदिजों बोरै जाबावगोनलै र'लै नोंथां हासुनोसो ओंखारलायलांबाय थां थाबनो हे माथो लेवारसो बागोन नामालै र' नोंथां आयदै खर' साजोब्बाय दैमु दै लाबोलाय आयदै दैमु दै लाबोलै न' लोंनायफ्रानो बारा नालाय ओंखायनो सानाय सुनाया दासो जाहांदों दा बैसोआवनो बिदि लोङोबा दानो सानाय सुनाय जाहांखाबाय आरो दंबावो न' बरि मुलिया जा सोरनि बिलाय बेवाइफोर मुलारामनिफ्राय लाबोदां जालां न' जा नोंसोर मानो गामिनिजों गामि बिदि सानलायनांगौ जाखो मानो गोसोआव गाज्रि लाना थायो नोंसोरलाय गामिनिजों गामि अनलायाबा सोर नायगोन जोंखौ बिदियावनो बर' हारिया जोबस्रांलांनायनि लामायाव फैबाय दिनै न' जा हर जानोसै मा जाखो आंखौलाय मानो गल'ल' नायखो नोंखौ आं दिनै बिराद मोजां नुदों ओइ दैमु नों आंखौ मानो इसेबां अनो हिनजाव मानसिफोरनि गोसोआ मानो बेफोरबायदि आं नोंखौ इसेबां बुयो इसेबां रायो एसेबां इनाय खालामो अब्लाबो नोंसोर मानो हौवा मानसिफोर दुखुनि समाव अनो बेफोर गासिबो संसारनि लिरनाय संसारखौ जाबाय जेला नांलाय खमलाय बुलाय सोलिया थाखायो अब्लाबो आं नोंखौ जेबो साना नों लोंनायखौल' खम खालाम आरो हिनजाव मानसिया जेब्लाबो गावनि फिसायखौनो देरसिन इसोर होननानै सानो नोंनि अनगा आंहा सोरथो दङ नोंखौ अनाबा आं सोरखौ अनगोन दैमु आं थैनानै थाङोब्ला बिदि दाबुं आं थैनानै थाङोब्ला हिनजावखौनो दाबुं आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा फिसा सासेखौ लानानै आं सोरखौ लाना थागोन आं थैनानै थाङोब्ला हिनजाव मानसिखौनो जोनोम मोनथों मा जाखो ओइ बिफा मा जाखो ओइ बिफा मा जाखो बिफा मा जाखो नोङो ओइ बिफा ओइ बोरै जाखो बिफा ओइ बिफालाय ओइ बिफा मा जाखो नोङो बिफालाय आबालाय जिंगावालाय हिनजावखौ बुलायबाय नामालै नोंथां बिदिखौनो थांनो मोना नोङो ओइ बिफा मेगनालाय जेबो लायनायला बेजोंनानै जाबाय माथो नोंसो लावग्रोबाय जाबाय नोंथां मायबाफोर जादोंमोन नामा खैनाफोर बरि मुलिफोर बेवाइफोर मुलारामनिफ्राय मुलि लाबोनायखौ
खर' सादों होननायखौ जाहोदोंमोन आं। मुलाराम कबिरा मानो खालामजोबदों बेखौ? हैनांगौ थौ। बिसोर मुलिजोंनो थैनाय बियो। लागायनांगौलै थौ। जाबाय नोंथां। जामारबाय नोंथां। जाबाय। मुलिया नांमारबाय नोंथां। नांमारबाय नोंथां। हैनोसै। थैजोब्बाय रायजोफोर थैजोब्बाय रायजोफोर थैलाजोब्बाय बरि मुलि जाना थैलाजोब्बाय गामियाव मानसि थैलाजोब्बाय जेंगाबो थैबाय बरि मुलि जाना थैलाजोब्बाय रायजोफोर रायजोफोर ओंखारबो होथारनांगौलै होथारनांगौ बिसोरनि मुलि जानानै सेस थैजोब्बाय गामियाव होथारनांगौ ओइ दखानि मा जाखो नोंहालाय मा जाखोलै थैबाय ए थैबायसो नोंथां थैबारबाय बरि मुलिफोर जादोंमोन नामा बेनोथार मुलाराम कबिरामनि हैनांगौलै जाजोब्बाय माहाजोन खामानिया जाजोब्बाय थैलाजोब्बाय हांगानै मनसनि हिन्जावाबो थैबाय बै जेंगावआबो थैबाय बै भग'नि हिन्जावाबो थैबाय बै माबायाबो बेनोथ' दा हैखानांगौथ' सानसेयावनो सानसे जोङो बिसोरखौ गासिखौबो बुथारजोबनांगौ होनांगौलै ओइ बुरियाला ओइ मारफै आंबो थांगोन मा खालामनो नागिरदों बिसोरलाय ओइ माजोन नों गाव आं होखानांगौ दिनैनो होथारनांगौ ओइ रायजोफोर ओंखारबो फै मासि लासै बे सुबिदा देथारनांगौ नोंगौ मालिक नोंगौ ओइ होखानांगौ मा जाखो बे गथ'आलाय दिनैलाय उन्दैफोर नै गथा फै मानो फागाबदो बेलाय दिनैला बिमा नै बारद्राय गाबथारबाय गाबा मामा नै आदा समायना मा जाखो मा एफा खारबोखो नोंसोर दानो खारदो आदा मानो नोंसोर रायजोफोरा बुथारनो नागिरदों आदा मा हो नङा जों जेबो दायखौनो मावाखै नों जाला माला नुफैयाखैथ' नोंसोर खारदो आदा कबि आंखौ अननानै जों दायखौनो मावाखै मानो खारबा जाखो हो आगै मा जाखो आब' प्लिज आंखौ फोथाय आब' नोंसोर बे न'निफ्राय दानो थां नोंसोरखौ रायज्लायफोरा नङाब्ला दानो बुथारगोन आब' दोनना लाब गैया बिसोरखौ दा बुंबाय सानैखौ दानस'जोबनांगौ न' सावनांगौ मालिक होदोलै
Oi, hambai, burio. दा माबायदि मोनदों हो दा माबायदि मोनदों आंनि बिनानावखौ एसेबां दुखु होदोंमोन नोंसोरो आरो नोंसोरनि फंबाय नोंसोरो दा माबायदि मोनदों आंनि रागानि बे आथिंनिफ्राय फैयै फैयै नैबे थिखिनि सुथारदों नोंनि बरि मुलियाव बिसनि मुलि होनासो फसे होदों जानांगौ मोनथिदों जोंनिखौ सोमब्रौदोंसो नों जोंखौ बेबायदि खालामनो थाखाय नोंना एसेबो आखाइ मावासै हा नोंनि थै आरो आंनि थै बे बर' बिमानिनो थै नोंनि थैयाबो गोजा आंनि थैयाबो गोजा जों बेबायदिनो गावजों गाव बुथारलायनानै बर' समाजा जोबस्रांलांसिगोन जों गासैबो बिदा फंबायसो जों गासैबो सासे बिमानिनो फिसा बे खामानिखौ मावनायनि सिगां नोंहा एसेबो आखाइ मावासै हा जोंखौ जा खालामबाय आरो गुबुनखौ बेबायदि दा खालामसै औ नंगौ नों थिगखौनो बुंदों आंनि थैयाबो नोंनि थै बर' बिमानि थै नाथाय बर' बिमानि थैया गरम जायखौनोखि सहायनानै थानो हाया आरो सहायनो हाया बिनिखायनो आं नोंखौ बेबायदि खालामदों नोंहा बे संसाराव थांना थानो जेबो अधिकार गैया थैदोंबो
दा माबायदि मोनदों? दा माबायदि मोनदों? आं थांसै बेखौ फबनानै दोन। नों बे आर'नाइखौ लांनानै गिदिर गोलाव खालामहैदो। बर' समाजाव बयजोंबो मिथिजानाय मानगोनां सुबुं खालामहैदो। नों बेफोरखौ मा बुंदों? बेफोरखौ मा बुंदों? बेखौ जों सानैजोंनो गिदिर गोलाव मानसि खालामगोन, बायदि गाबजों महर गोनां खालामगोन, समाजाव मान गोनां खालामगोन। नों मानो बिदि जानला मोनला बुंलाबायदों? जुलि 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 बे सानैया बोरै बारग'खो? जाय थैनो अनबे थैयाखै, दाय गैयासो थैग्रोबाय। बेनोथ' बोरै बारग'खो? आसोल दायनिगिरिफ्रासो बारग'बाय, दाय गैयासो बुथारजाबाय जोंजों। दानस' जुगावनो आं साथामखौ मोननाय होमबा सेस दंस' खालामजोबनो गोसोमोन आं। नों गावआ मोनबाना माहाजोन बाबु एकदम होथारनो नागिरदोंमोन आं आफाथालायावनो। गावनांगौमोन, गावजाबनांगौमोन। थाबायलायनो हायो। बोरला थिराव माबायदि जानायथाय? गोजानखौनो खारा बोरला थिरानो। आसलथे बिसोरो सोर खोन्थानाय? आंनो बेखौसो नांगौ। बेनोथ'लै। होखानोसै नामा नोंथां इखौ? बे रायजोफोरनो पुलिसफोरनो खोन्थाना होगोन थ' इयो। ओइ रायजोफोरनो खोन्थागोन नामा नोङो? खोन्थायालै नोंथांमोन। नोंसोरखौ खोन्थानाय माने आंबो लांजानाय ना। खोन्थामाराथ' नोङो? खोन्थाया। दानखागोन नङाबा नोंखौबो जोङो। खोन्थाया। खोन्थायानो नोंथां। खोन्थाया? खोन्थामाराथ'? अख्लायगोन। ए नानि? आगै? ओइ आगै? दादां नों आंखौ नोंनि बे पापि आखाइजों दिनैनिफ्राय नों आंनि बिदा नंला। आं नोंखौ थैबाय होननानै साननानै लाबाय। मा खालामना लाना फैगोन नोङो? नोंखौ आं गिदिर मावनो नोंखौ माबोरै फोथांबावगोन आं? गारि फैबाय। फै माबार। हर गथ' आंनो। ओइ दादां, सोर नोंसोरो? आं हायनारि, आं जुलिनि बिब'सो। जों नोंखौ लांनोसो फैदों। नाङा, आं थाङा। नङा, नों थांथारनांगोन। मानोना सारा गैलिया। जेब्ला नोंसोरनि बेफोरबायदि खौरांखौ सारा मोनथियो, साराबो दुखुजों गावखौ सहायनो हायैनि जोंखौ नागारनानै थाङो। बै समाव जेब्ला जुलिजों नोंसोर हाबा जादोंमोन, नोंसोर जुलि लाखांनायनि उनावबो जों नोंसोरनि खौरांफोरखौ लानानै जों सारनो सानफ्रोमबो खौरां हैबाय थायोमोन। खोरोम। औ सार।
नोंबो थांनो ओंखारबाय नामा? औ थांना फैनोसै सार नै कट सट गानना फैखाबाय आं सन्तोष मोजाङै मोजां थांनानै खौरांखौ लानानै फैदो आरो बिसोरखौबो आलासियानो लिंबोखादो आं गोसोआव गोजोननाय मोन्दों जावैसोआ जोंना लेखा रोङाब्लाबो आंनि फिसाजोखौ जे एसेबां मोजां अनदों आं बेफोर बाथ्राखौ खोनानानै जोबोद मोजां मोन्दों आरो आंनि गासै धोन सम्पतिखौ बिसोरनि मुङैनो गासैखौबो लिरनानै होजोबसिगोन थां नोंसोरो थांनानै मोजाङै खबर लानानै फैदो थां आरो जावैसो गिदिरखौबो लिंनानै लाबोफा गैला खारजोब्बाय बुथारजोबखो ना माखो गैला न'निफ्राय खारबाय सन्तोष मा परिबेस जाखो मा बेबायदिनो सारा नोंसिनि खौरांखौ मोननानै हार्ट एटेक जानानै जिउ गोमालाङो नाथाय गासै धोन सम्पतिखौ नोंसिनि मुं खालामनानै गालांदों दा बेफोर धोन सम्पतिखौ नोंसो बेंनांगोन नाथाय आं बेफोर धोन सम्पतिखौ लानानै मा खालामनो नोंसोरो सामलाय नोंसोरो ला जुलि गैयाबानो बेफोरखौ बानायनांगौ आंनो बेफोरखौ जेबो नाङा आंनो जुलिखौसो नांगौ बिदि नङा जुलिया जोंनि बिब' बिनानाव असेफोर बायदि जों नोंखौ लांनो होननानैसो फैदों हर बे गथ'आ आंनो सामफ्रामबो फैबाय थायो डिस्टार्बनो होथ' ओइ हाबु गारि नांगौलै बेखौ
सिखारना नोंनो मेथाइ लाबोदों आङो आयं सिखारना नोंनो मेथाइ लाबोदों आङो सिखार अरे मामी बहा थांखो अ हायनारि मा जाखो मामिया नोंसो उन्दुदोंमोन नामा ओहो आं उन्दुआखै हा बहा थांखो बिलाय हनै दरानो गेवनासो दङ हा एथ' हराव अरे मामा नों बेयाव मा खालामफैदों मामा हा बाबा बियो आयंसो आयं बेलाय माथो मानसि लोमजादोंसो Ada, nung? Fombai, Fombai, आं नोंखौ एथ' गोबाव लोगो हमनो नागिरदों बै गेटआव थाग्राफ्रा नोंखौ लोगो हमनो होआ आंखौ बुबायल' थायो बिसोरो फंबाय आरो जोंहा समायनाया आंजोंबो रायलाया जाया लोङा न'आव थाबाय थायो फंबाय ओंखायनो आं नोंखौ लांनो फैदों Swmdwn! Rakesh! मा जाखोलै माहाजोन माथो टिभिस बेमारसो जाबायलै टिभिस नङा नोंथां टिभिसो ए आं मिथिया नालाय बोरैबा सननोबो हागौलै दासो मोनदों दासो फाफा नांदों नोंनाव दाय गैयै सुबुंखौ नोङो बुथारनाया दासो नांदों नोंनाव आरो नों थैब्ला आं नोंनो ओंखामखौ होसै दै गरसै दोआ आं नोंनो जुदि नों आंखौ बिनानाव सानदोंब्ला नोंनि गासै दायफोरखौनो बिनानै लाहै रायजोफोरनि सिगाङाव हागोन नोङो बिमोन दङ नोंनाव हाया नोङो मालाबाबो हाया नोङो गावनि दायफोरखौ मालाबाबो फोरमायनानै लानो हानाय नङा नों बायदि थैनो गिखौ मानसिया बोरै फोरमायना लानो हानो नोङो हाया नोङो माब्लाबाबो हाया जाबायलै माहाजोन जाबाय धोरज' हम आरो आंनि बिनानावनि दुखुखौ नायना थानो हायियावसो आं नोंसिनि आदानि बरि मुलि देनायाव बिसनि मुलि होनानै रायजोफोरखौ बुथारहोदों नों आंखौ निमाहा होदो नों जेरैखि जायाबाबो थांथारदो आदा नोंखौ समायना नेनानै दं सिखारना नै आं नोंनो मेथाइ लाबोदों ओइ आदा सिखारना नोंसोर सानैया बेखौ लानानै फै जों बेखौ मोजाङै बिदाय होनांगोन लादो
Ismi menjadi beri tangga beri ke. बिसोरखौथ' रायजोफ्रा होथारसिगोनलै नोंथां। थ' नोंथां नानिनो खोन्थानोसै थ'। रायजोफोरखौ बिरामा फैबाय नानि गामियाव कबिराम फैदो थौ नायनि नङाबा बिसोरखौ रायजोफोरा बुथारजोबगोन। थाङाबा दानो बुथार जाथारगोन बिसोरो। फैदोंबाबो फैदों नोंथां थौ। जेबो दाय गैया गासै दायखौनो जोंनि मैथा माहाजोनासो मावजोबदों गावनि बिनानावनि दुखुखौ नायना थानो हायिनि थाखाय बिनानावनि दुखुखौ नायना थानो हायियाव बिसानि बुरि मुलियाव जोंसो बिस्लु हैदों बेफोर गासैबो मैथानि थाखाय जाजोबदों आरो बे दायखौ जोंनो मावदों जोंनो नोंथांमोना जोंखौ मा साजा होनो गोसो होनो हागोन नङा रायजोफोर नङा बिदि नङा रायजोफोर सोरनिबा जिउखौ लानाया आरो बिनि जिउखौ लाफिननांगौआ बे मानसिनि गियान जानो हाया आरो जों बेखौ सोलोंनोबो नाङा जिउनि थाखाय सोरनिबा जिउखौ लाफिनोब्ला जोंनि समाजा थांनानै थानाय नङा आरो बेखौ आं बुङाखै बेखौ सासे गिदिर गोलाव मानसियासो बुंदों आं नोंसोरखौ खावलायदों रायजोफोर बिसोरखौबो जाहाथे निमाहा होयो बयहाबो गोरोन्थिया जायो नाथाय गोरोन्थिखौ निमाहा होनायासो मानसिनि आखु अब्लासो जोंनि समाजा थांनानै थागोन आरो जोंनि गेरेमसा बर' हारि दानाय सिमाङाबो जाफुंगोन आंबो रागा जोंदोंमोन मोनसे समाव नोंथांमोन रायजो राजाफोरखौ नाथाय मा खालामनो गासैबो नोंसोरो जोंनि बिदा फंबाय आदै मादै बयबो जों गासैबो न'खरसेनिनो जों बयबो अनलायनांगोन जोंखौ सानसे समाव जोंनि समाजखौ गुबुन हारियाबो नायना गोमोगोन जेब्ला जोंनि गेजेराव खौसेथि थालायगोन आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायदों अब्लासो जोंनि बे आर'नाइया गोजौ थाखोआव मान मोनगोन Itu Karsina, nangangku kepsi benaina pediasai. Harus melihat lagi baru. Julia, बै समावनो बोला थिराबजानानै थैदों मा खोनादोंना रायजोफोर मा बुंदों
नोंसोरनि फिसा गोरोन्थिनि थाखायनो दिनै दाय गैयै सुबुङा जिउ गोमालांनांबाय मानो एसेबो सानासै नोंसोरो दाया सोरनिमोन मानो एसेबो सानासै गोरोन्थिया सोरनिमोन मा बेबायदिनो गोमालांजोबसिगोन नामा जोंनि बर' हारिया हाजार हाजार बर' हारिफोरा गुबुन हारिजोंबो देथारजानांबाय हाजार हाजार बर'फोरा पुलिस आर्मिनि सिलाइ गुलियावबो गावथारजानांबाय गावजों गाव देथारलायबाय आरो बेसेबां थैबावगोन बर' हारिया बयबो खौसे ज' जानो सोलोंदों रायजोफोर आयै नों दा गाबसै आं फैबायना आर'नाइ दिनैनिफ्राय नोंनि मेगनाव मोदै गनो मोना गाबनांला आयै बिमा मानसियानो गाबो नामा गाबनांला नोंनि मेगननि मोदैया हुगारदो आं फैखाबायना